नागालेण्ड हाबनायनि सिगां नागालेण्डआवहाय माने पास होनाय जायोनो आरो बेयाव माने जों थांबा दाहाय माने पासखौ लानांगोन बारा नङा होनदों जायखिजाया 50 रां लायो होनना बुंदों आरो ओरैजायनि सासेया लाउन्टियाव जालायबाथाय किहल बाबा गरम লাগিছে नेকি पूरा गरम এটা বর্ডার लगे নাগালেণ্ড বর্ডার 5 किलोमीटर 5 কিলোমিটার মান হ'ব বুলি কৈছে হ'ব ন আচ্ছা ওকে দে হা আকৌ আমাৰ বেটেলিয়ন পাৰ্টি আছে আচ্ছা ডিস্ট্রিক্ট পুলিশ আছে একদম বর্ডার পাবো दायो जों नै मोनफैबाय नागालेण्डनि हाबसे बर्डाराव नुदोंना वेलकाम होदों नै जाय होलांसैलाय रावना हाबबाय दै जोङो रायजोफोर नागालेण्ड फार्स्ट टाइम दहायनो खोन्थाखादों नङा होमबा सानडेआव दिनै माने बन्द होननानै नंमारगौ फ्रायानो बन्द'यैयाव नुबाय आङो ओरैजाय नै दं हेलो लोगोफोर गुड मर्निं टु एवरीवन वेलकाम टु बैक माय राजु डान्स यूट्यूब चैनल आं दिनै नै गारि सालायनानै मोनसे ब्लग लाना फैबाय जोङो दायो फैगासिनो गगामुखनिफ्राय डाइरेक्ट नागालेण्ड जोङो मानि थाखाय थांदों आरो मानि थाखाय फैदों आरो नागालेण्डआव जोङो मा लांफैदों बेखौ एसे खोन्थालांगोन आङो जों सोर फैदों सिखौ जों सोर फैदों बेखौ एसे खोन्थाबाय आं केमेरामेनखौहाय ओइ केमेरामेन खोन्थादो नों केमेरामेन बुंबाय आङो सासेया नै खिथुनाव दङ बन्दुआ बन्दु फैदों साथाम जोङो दायो फैयै माबा मोनबाय मा होनो बेखौहाय जोङो शिबसागर मोनसिगोन आरो शिबसागर मरान मोनहां जाबाय मरान टाउन शिबसागर जों मोनहैया शिबसागर मोनैनि सिगां जोङो जे मरान होननाय जायगा जों ओरैजाय एकदम सोनाब सानजा फारसे थांगोन आरो नङा होमबा पुरा माने जों ओरैजाय बेजोंहाय नागालेण्डआव हाबहैगोन आरो बेयाव जों माने मोनसे जायगायाव फैदों खिन्थु मानि थाखाय फैदों आं बेखौ दायो खोन्थाया जों माने थांबाय थागोन नोंथांमोना माने लास्टसिम नायबानो मिथिगोन नङा होमबा जोङो माने मानो थाखाय फैमारदोंमोन बिसोरो बा मा लांफैदोंमोन आरो माने फैदों जाबायदि माने साथाम ओरैबायदि माने हेभि बिखा मासा नुनानै एसे बोरैबाबोसो सानबाय खोमा माने ओरै आरो गोसोआव माने आङो ओरैबायदि गोजोननाय मोन्दों मानो होनना बुंबा बेबायदि जायगायाव आङो फैफेराखैमोन आरो मालाबाबो फैनो मोनगोन ना मोना बेखौ सानाखैमोन खिन्थु माने दिनै आरो एखेबारे इमारजेन्सि माने ओरै एकदम माने खुनु प्लेनिं गैया खुनु माबा गैया आं माने हरखाब आं माने दुब्लियावसो दंहैयोमोन नै बे सासेया बिथाङा माने आंखौ दुब्लिनिफ्राय माने बाइक लालायनानै लायबाय माने बियो बुंबानो जायो थांगोनखौहाय बेखौबो खोन्थाया माने बियो हरखाब माने आं मोनसे प्लेनिं लाबाय ओंखायनो माने फैनांगौ जाहैबाय आरो बेजों लोगोसे बै सासेखौ लाफाबाय बेयो सासेयाबो बेखौथ' फ्राय मानसिया नुयो जानांगौ जोङो साथामजों दायो फैबाय आरो ठीक आसे लोगोफोर जोङो जायखिया थांनायखौ एसे खोन्थालांबाय थानोसै नोंथांमोना थांबाय थाबानो जाबाय मानि थाखाय फैदों आरो जोङो बेयावहाय इमान गोजान माने हरखाबै मानि थाखाय फैनांगौ जाखो बेखौबो एसे खोन्थालांसै आङो नोंथांमोननो जोङो दायो फैयै माने बारा गोबाव गैला माने दंबायो बिराद गोजान लामा दंबायो थेवबाबो जों माने लामाया बारा मोजां नंथ'आ नालाय ओंखायनो लामा गाज्रिखाय बेयावनो एसे माबाखौ भिडिअखौ स्टार्टिं खालामसै होननानै आं भिडिअखौ स्टार्टिं खालामनाय जाबाय थ' लोगोफोर बिदिबा जोङो भिडिअखौ बारा गोबाव खालामला जोङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै लेट्स गो चलो एसे केमेरामेनखौ आं फकास खालामनो खोन्थाबाय ओरैजाय एसे खोन्थालांदो लामाफोरखौ नै बेनो जाहैबाय जोंहा मानिफ्राय जोङो दायो एखेबारे सुकाबा तिनालिनिफ्राय फैयै फैनानै दायो मा होनोमोनलाय मरान तिनालि ना मरान टाउन मोननोसै आरो जों बारा गोबाव गैला बारा गोजान गैला माने बेनिफ्राय जों ओरैजाय मरान दाहाय आं टाउनखौबो एसे खोन्थागोन खिन्थु गारि सानिफ्राय खोन्थागोन दै माने जोंथ' बेयावथ' बिदि बेरायनोथ' समाथ' जानाय नङा नालाय फैयै जों दायो नै मरान टाउन मोनफैबाय एसे टाउनखौ एसे खोन्थालांसै नोंथांमोना नायलांबाय थादो बेनो जाबाय मरान टाउना न'फ्रा माबायदि दं रायजोफोर नायनाला एकदम गोजौ ओरै थां शिबसागर लामाजों बा आगदा मरान टाउनखौ नायदो ओरैजाय मा मोनहैगोन ओरैजाय राजगर माबा थाङोलै अरुणाचल थिराप ना मा होनो जागोन बेबायदियाव थाङो सनारि लिरनायनो एसे थांनानै माबाबानो हाबनाय दं ओंखारोमोन बेयावबा फिदिंसै र' नै रायजोफोर माबायदि ट्राफिक जादों बेयाव
boleh langsung sih लामाफोरखौ माबायदि नांदों लोगोफोर मोजां नांदोंना नाङाखै नायदो जोमैजों माबायदि नुदों नङा होमबा ओरैबायदिबो माने मोजां जायगा नुदों भिउखौ नायदो आयौ हाबाब समायना भिउ वाव फैनानै मोजां नांदों जायगाफोरखौहाय नोंथांमोनासो नायनानै माबायदि मोनगोनथाय बेखौथ' मिथिला फैयै फैयै जोङो जा जायगायाव फैदोंमोन सनारि घाट बेखौ जोङो मोनफैबाय टाउनखौ एसेबाबो खोन्थानो हायाबाबो एसे ओरैनो जास्ट क्लिप खोन्थाबाय ओमफ्राय जा बै बैनायखौ नुदोंना बै गेजेराव थानाया मानसिखौ नायनानै माबायदि नुदों गोसोमसो नुबायना दा गारि सिङावहाय मानसिया बे माने ओरैबायदि जायगायाव थाफैयो ना मालाबा थांनोनो हायो ना मानोनो हायो दा बेजों एसे मोजां रायज्लायनोसै बेखौ एसे खोन्थानोसै आं रायज्लायनायखौहाय मानसिखौ जोङो माने लोगो मोनबाय आरो लोगो मोननानै दायो जों नागालेण्ड फारसे थांगासिनो ओमफ्राय बेयावहाय माने एसे लामानि माखासे नुथाय जाबायदि नुबाय आङो माने गारिबो सालायदों आरो मबाइलबो हमदों बेनिखायनो आङो माने एसे भिडिअ लानो एसे उसुबिदा मोनबाय बेनिखायनो सोब जायगायाव आं भिडिअबो लानो हादिया ओरैजाय ओमफ्राय बै बैनायखौ नुदोंना मानसिया सोरबाफोरा जुदि बुकिं खालामनो हागोन सेंग्रा मानसि बियो हाबा जायाखै मानसिया खिन्थु पस्ट खालि होननाय बायदि खोनादों आं मानसिखौ दा एसे मोजां रायज्लायनोसै दा माने ओरैजाय उनाव जिरायनाय नालाय एसे मानसि गोसोमसोम नुदों खिन्थु मानसिया गोसोम नङामोन माने सानाबो बोथोराबो एसे दुमैलुलु ना मानसिया एसेथ' गोजानाव बियो फैदों मानसिया गिगोना गियाथाय बियो आरो बेयावथ' माने गावनि जाथिनि मोनसेबो सासेबो नुखाया माने गिलु बालु हाबाब ओरैबायदि जायगा ओमफ्राय ओरैजाय नै एसे इयाव माने साहा नुदों आङो साहा माने एसे बेलेग स्टाइल नुदों आं बेखौ मा जायगा होनलै बैनाय खोन्थालाय मनतला नामतलाबो होनो आरो नामतला बेयावलाय मा हारिनि मानसि दंब्रा आदिबासिफोरा दं आरो बागानिया ना बेनिफ्राय मा नागालेण्ड गोलैयो ना मा गोलैयो बे आसाम गोलैयो बिनिफ्राय नागालेण्डआ बेसेबांसो गोजान दंबायो बेनिफ्राय 10 किल'मिटार 10 किल'मिटार 10 किल'मिटारसो थांबा सिङाव हाबनो होना होआलै सिङाव हाबनो होगोन एसे गोसोम बे डिस्ट्रिक्टआ मन डिस्ट्रिक्टनि मानसिफोरा एसे गोसोम लकेल आसाम बायदिनो मन माने बे बिसिनि जेनेबा नागालेण्डनिया आरो आच्छा फार्स्ट माने मन डिस्ट्रिक्ट मन डिस्ट्रिक्ट मोनो ना ओमफ्राय मा बिसिनि जायगाफ्रा मा हाजो एरिया ना माबायदि हाजो एरियानो आरो होमबाबो आसामनि बायदि साहा बागान दङ आरो आच्छा गामियाव ना सापात बागान बांद्राय आरो ओमफ्राय हाबनो बिसिनाव हाबनो माबा पासफोर नांगौ नामा पासथ' बिदिथ' नाङा होमबाबो चेक खालायो आरो गारिफोरखौ आच्छा सोङो आच्छा माबा माबि लांनो हागौ होननानै आच्छा गारिखौ चेक खालामगोन आरो ना जोंनावलाय मा मोनोब्रा गारियावलाय जोंथ' सिखावबो नङाना जायखिया थांगोनसै नङा होमबा जोंनि मानसि बायदि मिलायना मिलायालै मिलायोना एखे ओमफ्राय बिसिना रायलायनाया माबायदि रायलायनायफ्रा एसे बेलेग बिसिना हमनो हाया होमबाबो नागामिस रायलायो आरो इसोर नागामिस ना आमार लागा तुमार लागा बिदिसो रायलायो इसोर ना ओमफ्राय जोङो दायो जेनेबा बेयाव हाबनानै जोङो मा मोनजागोन जाथावथाव दायो बिदि जेबो गैथ'आ आरो सानदे दिनै ना सानदेआव सब बन्द थायो नै ओरैबायदि माने जोंना खाफालानो एसे गाज्रिसो होनना सानना लानांसिगोन माने जोङो माने मोनसे टाइमाव जोंना सोलाबो आरो सोलाबबाबो माने जोंना माने ओरैजाय जाया ओंखायनो माने दा जों फैबाय सानदेआव दा माने आरो बिसोरा जाहैलायबाय माने बन्द थायो जाहैबाय दा मानसिफोरखौबा नुगोना नुवा आरो दखानफोरबा थागोन ना थाया बेखौथ' मिथिला आरो बिसोर माने आन्दासाव गिर्जायाव हाबो बायदि मोनदां आन्दासाव जेनेबा सानदेआव बन्द खालामलायनाय हिसाबै आरो आं सानना लाबाय आरो जायखिया थांनोसै नङा होमबा नोंथांमोनाबो थांबाय थादो ओमफ्राय नैबेयाव माखासे लामानि जिथु नुथाय बेखौ एसे खोन्थालांसै आं माने फैयै माबा बागान एसे नुलांबाय दं आङो गेदा गेदि लामाफ्राबो नै माने नांहांबाय बायदि मोनदां एसे खोन्थानोसै दे ओइ केमेरामेन हमदोब्रा नों नै एसे बागान एसे खोन्थालांदो नोङो लामाफोरखौहाय गेदा गेदि फुरा माने गामि एरिया बायदि माने लामाफोरानो नै बेयावबो माने सोब आदिबासि गोजासो खोमा माने जोंनिखौ नायोबा जोंनि लामा आरो बिसिनि लामा ओरैबायदि जायगाफोरा माने लामाफोर आरो मोनफ्रोमबो लामाखौनो नों नुगोन माने ओरैबायदि साफा माने खना हाबनाय लामाफोरा बिसिना नै बेखौ नायदो ओरैबायदि मोजां माने लामानि ओरैबायदि माने ओरैजाय साइड माने दानदों नालाय ना ओरैबायदि समायना नुखादों माने फैयै दायो नामथला मोनफैबाय बेयाव माने एसे चेक खालामनाय जायो आरो माने ओजोंहाय थांबा मा लानांगौ मा लानाङा बेयाव माने थांनायनि सिगां एन्ट्रि खालामनांगौ जाहैबाय बेखौबो जोङो एसे लाखिबाय ओमफ्राय दायो एन्ट्रि खालामखांनायनि उनाव जों थांसै ओमफ्राय दायो नागालेण्ड हाबनायनि सिगां नागालेण्डआवहाय माने पास होनाय जायोनो आरो बेयाव माने जों थांबा दाहाय माने पासखौ लानांगोन बारा नङा होनदों जायखिजाया 50 रां लायो होनना बुंदों आरो
जायखिया थांनोसै नङा होमबा नोंथांमोनाबो थांबाय थादो ओमफ्राय जायगाफोरखौ नायदो ओरैबायदि समायना जायगा बिउटिफुल ना माने नुफेराखैमोन आंबो खिन्थु दिनै फैनानै ओरैबायदि प्राउडफुल जादों गोसो ओरैजायहाय नुदोंना ओरैजाय सोब माने सारिउफाले बागान माने ओरैजायनि सासेया लाउन थियाव जालाय माथो कि हल बाबा गरम লাগিছে नेকি पुरा गरम आच्छा आच्छा थादों नङा होमबा जोङो दायो थांसै दै नोंथांमोना आरो थांबावदो आरो बेसेबां किल'मिटार दंबाय बेखौथ' मिथिला किमान मान আছে বুলি কৈছে 5 কিলোমিটার ক'ত যাব এটা বৰ্ডাৰলৈকে নাগালেণ্ড বৰ্ডাৰ 5 কিলোমিটার 5 কিলোমিটাৰ মান হ'ব বুলি কৈছে হ'ব ন আচ্ছা ওকে দে হা আকৌ বাবু আমাৰ বেটেলিয়ন পাৰ্টি আছে আচ্ছা ডিস্ট্রিক্ট পুলিশ আছে একদম বর্ডার পাবো আপনারা आच्छा आच्छा एदिनो न फैयै फैयै जोङो नैयाव पास आरो जेनेबा जोङो बेखौहाय जोंनि आसामनिनो चेक पस्ट बेयाव माने जोंखौ चेक खालामबाय आरो जेबो नङा माने बेयावहाय माने थांनायनि सिगां मा खालामो गारि नाम्बार है साला माबा नांथारगौमोनलै गारि नाम्बार बेनिफ्राय बेयाव साबेसे थांदों ओमफ्राय बेयाव फन नाम्बारजों लोगोसे आरो जोंखौ माने जइन फट' माने साफायनानै लाबाय आरो जेनेबा गाव बुंदों आरो आं सोंदोंमोन इमान स्ट्रिक्ट नामा होननानै बेथ' स्ट्रिक्टनिथ' जेबो खोथा नङा जेनेबा एथ' गोजाननिफ्राय नोंसोर फैदों बा जुदि अबेबा थांनायाव जुदि माबा मोनसे जायोबाथ' खमसे खम जोंनावथ' रेकर्डआ थानांगोन ना बेफोरबायदि आरो खिन्थु मोजां मोनदों आंबो माबाखौहाय आरो जेनेबा जोंनि स्टेटनि जिथुनाखि माने जा माने बिदिखौहाय पुलिस बिफाननिसिम माने स्पेसियेलि थेंक्स ठीक আছে लोगोफोर जायखिया जों दायो थांनोसै नङा होमबा ओजोंहाय आरो बुंबावदों बै जरावहाय मोनसे चेक दंबायनो बेयावबो माने एसे चेक खालामगोन होनना बुंदों आरो खिन्थु माबायदि चेक खालामो बेखौ मिथिया जोंनावथ' जेबो गैया गारियाव माखासे लेखा दं ओमफ्राय जोंनि जेनेबा गाननाय जोमनाय ड्रेस दं आरो बेल' जायखिया थांनोसै नङा होमबा आरो बाय थांफाबाय थादोलाय मा जायो बेखौथ' जों मिथिया जायखिया थांदोंसो थांखांनायनि उनावसो जों मिथिगोन मा जायो मा जाया आरो मा नुयो नङा होमबा ओंखायनो जोङो दसेबाबो एसेबाबो जों माने नागालेण्डनि सिङावहाय हाबनो नाजानि खिन्थु माबायदि पारमिसनखौ लागोन लाया जायखिया पारमिसननि माबा मोनसे फिस होनांगौ होनना बुंदों आरो ठीक আছে आं दायो गारि सालायग्रोनोसै बिनि उनावहाय दायो थांखांनायनि उनावहाय जायगायाव मोनहैबा एसे लानोसैलाय खोन्थानोसै नङा होमबा अके चलो थांफाबाय था दायो जों नै मोनफैबाय नागालेण्डनि हाबसे बर्डाराव नुदोंना वेलकाम होदों नै ओरैजाय होलांसैलाय रावना हाबबाय दै जोङो रायजोफोर नागालेण्ड फार्स्ट टाइम दहायनो खोन्थाखादों नङा होमबा सानडेआव दिनै माने बन्द होननानै नंमारगौ फ्रायानो बन्द गैयाव नुबाय आङो ओरैजाय नै दखानफ्रा गासिबो बन्द आरो सिङाव थांनि नाजानि बेसे गोजान थांनो हायो जोङो दिनैथ' बन्द हिसाबैथ' दखान सखान गैयाबाथ' मा जागोन थेवब्लाबो लाखियानो जोंना एसे गाज्रि होननानै सानना लानांसिगोन जोङो उफाय गैया मा खालामनो खोन्थालांबाय नोंथांमोननो नागालेण्डखौहाय नै नोंथांमोननो एसे आं खोन्थाबाय दहायो नागालेण्ड सिङाव हाबनानै बे जाहैबाय माने दिनै सानडे माने मोनफ्रोमबो जोङो थांबाय लामाजोंहाय माने नुबाय आरो माने साहा लोंनो होननानै सानबाबो नों माने दखानखौ मोना बे जाहैबाय माने सानडेआव आरो सोरबाफ्रा जुदि फैयोब्ला सानडेआव फैनाङा बेनिफ्राय जाहैबाय माने बेलेग बाराव फैयोबा माने बिसोर माने गिर्जायाव थाङा आरो खिन्थु माने सानडेआव जाहैबाय माने बिसोर गिर्जायाव थाङोनो गासिबो ओंखायनो जोङो थांदोंमोन माने जा जायगायाव जों थांदोंमोन आरोना बे जायगायाव माने दखानबो गैया माबो गैया गासिबो बन्द गोजा बेनिखायनो जोङो दायो जेनेबा नागालेण्ड एसे माबानिफ्राय आरो बिथोरनिफ्राय गामिनिफ्राय फैफिननानै जोंनि बे नैबे आसाम आरो नागालेण्ड नैबे दायो नागालेण्ड आरो आसाम नैबे बर्डाराव नै ओरैबायदि बागान बे गेजेराव आरो जों दसे रेस्ट लाबाय बेयावनो आङो नोंथांमोननो बेखौनो खोन्थाबाय आरो नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो बिथांमोनखौथ' आङो मोजाङै खोन्थाजोबनो हादिया थेवब्लाबो माने बिथांमोननि जायगा जिथुनाखि जायगाफ्रा आरो ओरैबायदि समायना नुदों आङो मोजां आरो सोरबाफ्रा जुदि फैयोबा नागालेण्डआव बा बिथांमोननि जायगायाव आरो फैयोबा ना नोंथांमोना सानना लादो सानडेआव फैनाङा सानडेआव फैबा माने बिथांमोनासो माने बन्द थाजोबो माने बिथांमोना गिर्जायाव थायोनो आरो बेनिखायनो आङो खावलायबाय सोरबाफ्रा जुदि फैयोबा सानडेआव फैनाङा बेलेग बाराव फै ओमफ्राय होमबाना नोंथांमोना मिथिगोन आरो बिथांमोननि जिथुनाखि माने थासारि आरो जिथुनाखि बिथांमोननि जायगानि जिथुनाखि माबाफ्रा भिउसफ्रा माबायदि मोजां आंथ' फैना मोजां नांदों नुदोंना आङो दायो ओरैनो आङो दायो दङ आंनि उनावहाय ना बागान ओरैबायदि गिदिर बागान बेयाव जों दसे जिरायबाय जिरायना जों ओमफ्राय दायो थांफिनसै आरो ठीक আছে लोगोफोर बेखौनो एसे खोन्थाबाय नोंथांमोननो आरोबाव एसेबां हायो एसे खोन्थालांबाय थाबावनोसै नोंथांमोना थांफाबाय थाबानो जाबाय जोङो दायो थांफिनसै आरो न' फारसे जोङो दायो थांफिननो नागिरबाय जोङो दहायो स्टार्टिंनिफ्राय जोङो बे नागालेण्ड होननायाव जों मानि थाखाय फैदोंमोन बेखौ एबार आं दायो खोन्थानोसै आरो नैबे जा नुदोंना बैनाया बे माने नागालेण्डआव थायो बिराद गोबाव जाबाय
बेसेबां गोबाव जाखो नोङो बैनायाव थानाया आंना बोसोरसे जासिगोन बोसोरसे जायो उम बोसोरसे जाबाय आरो जाबाय बायदियानो आरो जाबाय बायदियानो इयावनो खामानि मावो आं खामानि लायो कन्टेक्ट लायो मानसि लेबार दोनदों आरो माने नागालेण्ड एकदम नागालेण्ड सिङाव ना नागालेण्ड सिङाव मुन डिस्ट्रिक्ट होनो आरो मुन डिस्ट्रिक्टनिफ्राय आरो सिङाव आरो ओमफ्राय बेयाव माबायदि जेनेबा बिसोरनि जेनेबा नागाफोरनि थासारिनि अबस्था बा माबाफ्रा माबायदि नागालेण्डखौ बुंनो थाङोबा गथाय नागालेण्डखौ नायबा मुन डिस्ट्रिक्टआ एसे गोरिब आरो दस्रा डिमापुरखौ नायनो थाङोबा एसे गोरिब आरो इनि मानसिफोरा होमबाबो आरो इसोर बे नागालेण्डनि एसे कन्या ट्राइब होनोलायनो बेखौ बिसोरखौ आरो कन्या ट्राइब होनो एसे गोरिब आरो आच्छा बेनिफ्राय बिसोरो मेनलि माने बिसोरो मानि सायाव इसिराम जेनेबा बिसोरथ' दहायथ' जों नुबाय जेनेबा हाजो एरिया माने बिसोरनावथ' खेथि फोथार बा माबा फोथार जोंनाथ' आसामाव जेनेबा जों माइ साइ गायनानै बा जेनेबा जों माबा मोनसे खालामो नङा होमबा बिसोर मेनलि माखौ लानानै बिसोर माबा खालामो बिसोरो नागाफ्रा बिसोरना साहा बागान दङ साहा बागान आरो गोथै हाजोआव साहा बागान ओमफ्राय बन फानो हजाय बनबो फ्रि मोना बन बायनो गोनां जायो आच्छा मन डिस्ट्रिक्ट दङ बेयाव डिस्ट्रिक्टआव लाबोयो आरो ट्राकआव थिखोनानै थिखोनानै हाजोनिफ्राय बन दानै आच्छा बन फानो ओमफ्राय साहा बागान दं आरो खायफा ओमफ्राय जेनेबा थानायनि माबाफ्रा माबायदि मोजां मोनोना मोना नों थानो थानायालाय बिदिनोसै आरो अरुणाचल बायदिनो थानाया हाजो जागा आरो आंनाथ' लामानि खामानिसो नालाय लामा सेरावनो केम्प दङ जोंनि ओमफ्राय जेनेबा नों सानो नामा जेनेबा जोंनिख्रुइ जेनेबा माइरंफोरनि दामा माबायदि बा जेनेबा आलु दालिफोरनि दामा एसेबाबो बारा ना खम बायदि मोनो आसामनिख्रुइथ' बारा दामा एसे बारा एसे बेकवर्ड जागा ना लामाया दासो बानायगासिनो लामाया ओरैनो जेनेबा माइरं सेरसेयाव बिसोरो बेसेबांसिमसो दा सोलिना दं बेयाव दाथ' जि माइरङा जोंनियाव 40 हजाय बार 60 इदि आच्छा ओरैबायदि बारा नङा होमबा मोनसे बुस्थु मोजाङाव हजाय नासा बुस्थुआ गैया आरो जुमाय लोंनायफोरा बेन आच्छा जानाय लोंनायफोरा सब सेम आरो जेरै पेपसि कक' कला बेफोर स्प्राइटफोरा सेम रेटनि मोनगोन खिन्थु नासा बुस्थुआ मोननाय नङा नासा बुस्थुआ मोना आरो माने जाहैबाय जोङो फैनाया बेयो माने जोङो बेयावनो फैबाय आरो बेखौनो लोगो हमनो फैदोंमोन जे बेयाव थायो नालाय ओंखायनो जोङो साथामजों फैदों ओरै सासेया माने केमेरायाव फैनो लाजिनो बे सासे आरो बे माने जोंथ' माने बेयाव सिनायनाय गैया नालाय ओंखायनो जोङो फैबाय ओमफ्राय नैबे बैनाय जेनेबा आंनि लोगोनि बिबोना नालाय आंबो बैनायखौनो होनबाय बैनाया माने जों लोगो हमबाय लोगो हमनानै बिदिनो ओमफ्राय माखासे जे एसे नागालेण्ड जाय डिस्ट्रिक्टआव जों फैदों मा डिस्ट्रिक्ट होनदोंमोनलाय मुन डिस्ट्रिक्ट बे जाहैबाय माने एसे बेलेग डिस्ट्रिक्टफोरनिख्रुइ बे मुन डिस्ट्रिक्ट होननाया एसे माने बिराद माने ल' माबायाव दंनो जाहैदों आरो जेनेबा ल' क्लासाव दं माने जि इक'नमिक्सनि खेथ्रआवनो जा जिनि खेथ्रआवनो आरो बिथांमोननि जिथुनाखि माखौ नुबाय आङो माने अबस्थाफोरा खिन्थु बिदिनो आरो जेनेबा हाजो एरिया नालाय खिन्थु माखासे थासारि जिथुनाखि माने जायगाफोरनि बेखौ नुनानै मोजां मोनदों आरो बेराफारसे माने बिसोरखौ माने आं गिनाय मोनदोंमोन आरो दहाय माने बिसोरो लोगो खालामाखै मिथिया आं माने ओरैजाय भिडिअ खालामलांबाय थानाय सासेया आं भिडिअ खालामलांबाय थानायाव माने सासेया ओरैबायदि नायदों माने नायनानै ओरै उनथिंनिफ्रायबो नाहरबाय थादों माने ओंखायनो आं बिथांमोनखौबो गिदों आरो बिथांमोना माने एसे बेलेग टाइपनि मानसिथ' आरो जोङो निउस मिडियाफ्राव नुबाय थायो बेनिखायनो आं बारा माने गिनानै आरो पारमिसनबोथ' जों लायाखै नालाय ओंखायनो आं माने माबानानै गिनाय मोननानै भिडिअबो खालामनाय जायासै इस्लामलि आरो बेनिखायनो जा एसे हाबाय बेखौनो एसे खोन्थाबाय नै जोङो दायो जाय मानसिखौ जों लोगो हमनो फैदोंमोन बेखौ लोगो मोनबाय बियो माने बेयावनो थायो आजि माने 1.5 बोसोरसो जाबाय होनना बुंदों खामानि मावनाया बियो माने इयावनो कन्टेक्ट लानानै खामानि मावो आरो बे लोगो मोनफैबाय फैनानै आरो जायगाखौबो मोजां मोनबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोननोबो खोन्थाबाय नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो बेखौथ' नोंथांमोनासो मिथिसिगोन बेनिखायनो जुदि नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामदो आरो जोबनायाव बिथांमोना जाय बिथांमोना जुदि आंनि चेनेलखौ नायदों दिनैसिम जुदि साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामना होनो थाखाय आं गुरै खावलायबाय ठीक আছে लोगोफोर बिदिबा आं दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोना हाजासे मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामना होदो अके बाय